जों दिनै हायनोहाय दिनै हिमुंनो जेंलायगौखा दिनै टिप्रासारावनो जतननो जों आपडेट होनानै बागैनो लांफाखायगौखा जतननो फुंखाहाम गथाय कायसा जों मेसेज राननानै मोसौखौ जे उ सिगांनि इन्सिडेन्ट दैमानि जे जोंनि टिप्रासा बुकुक जो खरकसा गारियाव साथक पिटक खायजामानि अमत बेलायनो जाया फैयाबा अमनो तैनायनो जोंनि टिप्रासा लुकरना मेसेज होनानै मोसौखौ अमक खायमान तो बेलायनो जाया अमनि बागै प्रशासन लिगेल एक्शन लानाय जों प्रशासन जों अब कायसा तारमाने प्रेसार मारनाय जोंनि जत टिप्रासा दफा नांनाय जोंनि जुदा जुदा पलिटिकल पार्टी नांनाय फैयाबा अ इन्सिडेन्ट तैनाय जोंनि जे टिप्रासा लुकर किसु किसु बरक दङ हामिया लामायाव लांनानै नायो अमाहायरबो किसा सतर्क दंखायनो जानाय तामहिमले जों दाबो खायनोसो जरा हामिया जरा नौको साइमानो आसुक फुल साइडखौ नर बुजिमानो जों जरा हामिया जरा बु जराव दङै दंखाबो अ जराव जों जुदि न'आव हायं खांखो जोंनो साथापिटखौ ताइबो लायनाय खायनो बागै जेखुनु सामुं खायनानै फानो किसा जत दिगदिया गाहाम हामिया वानसौनो खायदि स्टेप तो नानानै नांनाय लिगेल एक्शन दंनि बागैनाय तामाव खायनाय खाया फैयाबा अ जागाव जों जुदि निजे बाय निजेनो बयनो खति खायनानै सिंखांखो जों निजेनो जेंनाय तामहिमले गोबां मा जागाव दिनै टिप्रासारावखौथ' बोखा गाहाम जों नायनाय दिनाव आ दिनै इन्सिडेन्ट तैनाय जोंनि एक्स एमपि बरम गोनां रेबती बाबू त्रिपुरा बनबो आं साना मोजां बतामो एक मेसेज होखा तामोखै कमेन्ट होखा अमहाय कमेन्ट तो एक्चुअली जाया नों कायसा टिप्रासाङैनाय टिप्रासानि बागैनाय खायमिया फानाय एटलिस्ट अमहाय कमेन्ट रगनो रिया दंखानो जावो तामनि हिमाला नों साइमान हो दिनै इन्सिडेन्ट तामं खांगिया फिया अ जागाव से नों सेबो सियातो सियाहायखो साइ दङ तामनि बागै जों खोनाका बसकाङो नाके स्टेट प्रेसिडेन्ट रेवती बाबुनो रनाय हिनि वानसबैनाय नों जेबोनो इमां देनु खोना स्टेट प्रेसिडेन्ट माननाय हिनिनाय हा इमांनो देनु खोनाय नों स्टेट प्रेसिडेन्ट माननाय हिनिनाय अमहाय शेयारनि लुबियो दङैनाय दफानि बागै सामुं थांनानै हिनि तानफोरदि नों तो टिप्रासार नुखाबले हा पूरा सारा त्रिपुरानि निनि लोकेल नसे नों कुनु खायमालिया नों 5 बोसोर एमपि जाय थाङा नों तामो खायगासा टिप्रासानि बागैनाय नों तिनो इन्सिडेन्ट तैनाय नों हेके हामिया कमेन्ट खायो नों वान सबिदे नायखा अ जागाव निनि नंनि बरफा नंमानो निनि नखंनि बरफा नंमानो निनि जेकुनु जायते गुस्ति फानङै मान आफ्रो नों तामो हिंगामो आफ्रोबो नों साकामो अमहाय खायमानि जायावहाय जाया म बुजबाय कानदेबेन ना आफ्रोबो नों साकामो फियाबा हाय हिनिबा सेन्टिप्रासा दफावनो साना मोसौखौ हाय हिनिबा पूरा जत बरक तो काहामिया जत बरक हामिया काहामबाय हामिया बाय दालवैनो जतनो दंगो हायनिबा बरक काहामनो अब ताखायदि जे बरक साथपिटक खायमानि अ बरंनो सेरम साधारण बरंनो नर खयरानि ताखायदि आं मेसेजनि मुङै मेसेज दै कायसानो नाका साग्लायना मोसौखौ टिप्रासा दफारावनो ताबुक और जागा कारफिउ रोजाखा साबनि खथियावखा जोंनि टिप्रासारावनो जोंनि टिप्रासाराव किसामासा मैखौ दंफालि गाना फानरसा दुइ दिननि बागै बन्द थांगा ओंखाय नों किसा मानि बाय गोबां मा खबर नसङै थाङो आंनि बागै बे केयारफुलि गथाय कायसाके जोंबो दफानि बागैनो जोंनि जे जमानि बा बिसिंथि जों जे मान बिसिंथि जों दफानि बागैनो खालायनाय निनि आगरतला दिल्ली पेटेल यात्रा फायजाक नर बरक जतननो मेसेज रवो जों दाबो काहाम खौनो हिमै दङ नायनायदि बसखांनाय हिमफायजाक दायरबो गां दारा केसनि खक्तै
isa ko naman ang mutubo ko sinilo ko rin tamo message na namin mutubo bela-bela ke hanbay satong kutung ma belai ke man bagai kabang ma luko ro kok sana musungo ya ba kok sikon sake kasar nai जों जेनेटिब्रा सारकनि थानायाव दाय किसा जों साक जरायखौ सोंलायसोआनो खौ सोंलिया हिंखै अमाय खेना थांलायसिनाय हिंखै जेनि बसकानि इमां बसकानि थिनां दायबो कतुकमाव जों गोलोगनाय आइनि बागै जरा ताबो गतंख जों गोबां मानसिनि जेब्रा सारकआ आं कयनाय जों खौ सोंसिदि जों जतन खौ सोंलायनो नांखा जों किसिसा हामै चाइ थानानै बागै जेनि फिउचार जों हामया खालायनाया आइन बागै जों जे मानेखा जेनि बसकानि जेनि जेने लेसन जेनि फिउचार आमनो काहाम खायनायनि बागै वासुक बायसिदि आरो जे ताको काहाम चनो कमेन्ट हामया खायनाय नरनो बा हामबाय नरनो जानाय न जों तिनि दाइबो जेनि wrong step ke thana nai ne chin tibra saro khus ma ngo paitha go sono sanai chene je pedal march ne koi yang ke sanai naroni suri mani naroni khulum mani naroni je chai to gai ka ko khe thuya se ek naro chini ba je prarthana khaibai kha khulum sabai kha naron jare jeng tini su jara te himai tong manu alo bos kango song je sawi asak narok chini bagai taibo suri nai ne ang poito khayo taibo khulum lai ne ang poito khayo tai narok joto no chini bagai kaham khai suri baidi paitha gosung sanai jeng taibo khosung khayin kha asung na bai joto no phung kaham tai advance dibor kaham narok bor joto no kaham phung baidi Bopani bagai kinami bagai nai jotono state soya tongpadi state nanan bagai nai tai kaisa baskani 9 Agosto sini Boborok Indigenous Day eba obani bisintino jang kaisa sini tibra sarok Mosol rally bukainai homsang rally janakno और बुनर ओबर जो तो सिनी तीव्र सालू करक आंचांग होइनै लगे पाक सके हमसां रैली न पीसफुली एबा सक्सेसफुली खायना बगिनै नर बरक जतन न कयो हामबाय टाटा चलो टाटा चल दो नोखना बरक बाई मालाय नाय खायमानि हामबाय जतन